आंनि जोनोम जायगा 124 नम्बर भट सेन्टार आं बाव दा आंनि वाइफ आरो आं दिनै होबाय आसा खालामदों बे जोंहा बनरगाव 9 नं बनरगाव समस्थियाव जाहाथे खुनु दावराव दावसि जाजासिनो जाहाथे मोजाङै मोजां बारलाङो बेखौ आं बनरगावनि साफ्रोमबो मानगोनां बुद्धिजीबि मेलेमजिबि गावबुरा आरो सेंग्रा सिख्ला बयखौबो गुरैयै खावलायो जाहाथे बयबो गाव गावनि सिन्था धाराजों भटखौ होलायो मानो होननानै बुङोब्ला बेनो सबसे बेस्ट इलेक्सन बे 2025 मानो होनोब्ला सिगाङाव जों बिराद दावराव दावसि जायोमोन नाथाय दिनैहाय पुलिस मिलिटारि गैयाजासिनो बाव मोजाङै मोजां इलेक्सन जादों बेनि थाखाय आङो दिनै बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावहरो आरो जोंनि बे 9 नं बनरगावनि साफ्रोमबो रायजो राजाखौ आं साबायखर बावहरो मानो होनोब्ला बेनो बेस्ट माबा बिसायख'थि खुनु दावराव दावसि गैया जेरावबो आं बेरायनानै नायजोब्बाय जाय जेराव गोसो जाना होदों बेनो आरोखि मोजां जादों आरोखि बिराद मोजां फैगौ 26 तारिखआव जितु भट साननाय सान नोंथांनि थाखाय बे साना माबायदि जागोन बे सानखौथ' भगबानासो मिथिसिगोन थारमाने आं दिनै गिदिंनानै नायजोब्बाय बहरा आंनाव बर'आ एसे खम गोलैगोन न' डाउट गुबुन हारिया 80% खुनु बहुत डाउट गैया नोंथांमोना रिजाल्टआव मिथिगोन बेखौ टाउन एरियायाव माबायदि आसा टाउनाव एकदम 80 बागान एरियायाव 85 टाउनावबो 85 खुनु टेनसन गैया बेसेबांसो पार्सेन्टेज भट हाबगोन पार्सेन्टेजआथ' फाइनाला दाबो जाथ'वाखैना 26 तारिखआवसो जागोन ना फाइनाला ओंखायनो गरसेबाबो देरहागोन फाइनालाव नङा होमबा केस पेनाल्टि जाबाबो आं देरहागोन गरसेब्लाबो दा नुहुरनायावथ' हिसाबाव रायजो राजाफोरनिबाथ' 9000 बारा आंना मानसिफोर जोंनि वार्कारफोर हिसाब होफैनायब्ला नङा होमबा रायजो राजा होनायाबो एखमबा माब्लाबा जायोना खिन्थु बे खाथां जोंनि वार्कारफोर होफैनाय 9000नि बारा आं देरहानानै दं दा बेखौ आंनि वार्कारफोर सिङाव जोंना सिस्टेमा आलादा बिजेपिना बेफोरखौ सानखानानैसो टिकेटआबो होयो नङा देरहाखानाय नङाबा टिकेटबो मोना बिजेपियाव बेखौ एकदम नांनानै जेबो लाब गैखाया सार्भेयानो माने हिसाब गैयै सार्भे जायो दिल्लीनिफ्राय फैयो गुवाहाटीनिफ्राय फैयो एसबि आइबि आलादा आलादा आइटि सेल गिदिंजोबनानै नायदिंजोबखांनानैसो टिकेटखौ होयो ओंखायनो बाव देरहानाया खाथां आरोखि बाव आरो खुनु साननांगौ गैया बनरगाव समस्थियाव इउपिपिएलनि बिजाथियाबो गावखौ देरहागोन दाबि खालामदों आं बुंखाबायना बयबो बिजाथिया बयबो देरहानो थाखायसो गेलेयो ओंखायनो जुद्धआ बयजोंबो जायो रावबो जेननो होननानै राजनिति गेलेया इउपिपिएलआबो जेननो होननानै गेलेया बिपिआबो जेननो होननानै गेलेया बिजेपिआबो जेननो होननानै गेलेया ओंखायनो रावबो फेक्टर नङा होननानैबो बुंनानै लाब गैया बयजोंबो फेक्टर बयबो जुजिगोन नाथाय जुजिनायनि गेजेरजोंबो एसे भाग्यनिबो खोथा थायो खाफालनिबो खोथा दं भगबाननि आशीर्बादबो नांगौ ओरैनो आं देरहागोन होननानै लाबाय थाबा जाया बुजिबायना भगबाननि आशीर्बाद नांगौ खाफालबो नांगौ रायजो राजाफोरनिबो अननाय नांगौ रावबो केन्डिडेटआ गावखौ जेनगोन होननानै लाया ओंखायनो आं दा बुंदों पेनाल्टिबाबो आं देरहागोन गरसेयाव दा आं बेखौल'सो बुंदों नंगौना नङा माबादि मोनदों गोसोआव फिन खेबसेबाव नोंथाङा केन्डिडेट महरै दिनै भटखौ गावनि भटखौ सोनानै लाबाय आंथ' मोजां मोनदों गोसोखौ मानो मोजां मोना जानो सबसे मोजां गोजोननाया बेनो खुनु दावराव दावसि गैया बयबो अफिसा खाथि खाथि थालायदों खुनु दावराव दावसि गैया खिन्थु जों जेब्लाना प्रथम इलेक्सन गेलेदों बिटिसिआवबो बुलायनायानो हिसाब गैयामोन अफिसबो खुलायलायनो हाया गावजों गावबो बुलायलायो न' बुसिलायो दिनै बे परिस्थितिया गैला बेखौ सोर लाबोनो बिजेपि सरकार बेखौ बुजिनानै गुबुन हारिफ्रा गासिबो 80% 85 भट होगोन बुजिबायना बनरगाव समस्थिनि रायजो राजाफोरनिसिम सासे बिजाथि आङो बिजाथि हिसाबै बनरगावनि रायजो राजाफोरखौ बयबो सान्थिपुरनै भटखौ होनांगौ बाव गावजों गाव नांलाय खमलाय जानो नाङा नांगौबा खेलायलाय दिनैहाय जोंनि ग्रासरुट लेभेलावसो दावराव दावसि जायो गोजौ लेभेलाव उल्थाबाबो ज' जायो रायलायलायो मिनिलायो बेबायदि जानांगौ बावदि उल्था पार्टि होननानै नोंजों रायलायै दम होलायनाय बे गाज्रि मिथिबायना नुवा नामा नोंसोर मन्थ्रिफ्रा बिराद बखिलायब्लाबो माथो आखाइ हमलायो गोबालायो बेबादि जानो रोंनांगौ मिथिबायना बेखौनो आं खावलायो बनरगावनि रायजो राजा बिथांमोनखौ